हाग्रामा महिलारि बिथांनि दैदेननाय BPF हान्जा बयबो गाज्रि मोनजोब्बाय। आं दाखालिबो बुंदों बिथाङा गोबां गाव सरकार थानाय समाव गोबां थगायदों, रायजोफोरखौ थगायदों। बिथाङा बुंदोंमोन थलासे सना होगोन, बेखौ होआखै। बेखौबो जोबोद गाज्रि मोनबाय। हा हु होगोन होनदों, बेखौबो थगायबाय बिथाङा। गोबां बिथाङा खामानि मावगोन होननानै प्रतिश्रुति होदोंमोन, बिथाङा मावनो हायाखै। बिथांमोना नुदों बे रौमारिनिफ्राय खैला मैलासिम जे लामा जोबोद गाज्रि थासारियाव दङमोन, गारि सालायनो हायामोन, साइकेलबो सालायनो हायामोन। दिनै जोंनि सरकारा बेखौ बानायफिननायनि राहा लामा लादों, बेखौ फुवारनायनि राहा लामा लादों। बेफोर गासिबो लामा सामा बा लोंनाय दैनि बेबस्था खालामनाय आरो जोंनो सेल्फ हेल्प ग्रुपफोरनो 75,000 रां होनो होननानै 75,000 रांनि प्रथम किस्ति 25,000 रांखौ प्रमद बर' सारा होनायनि थाखाय गासिबो प्रमद बर' सारखौ मोजां मोननानै आरो BPF मोजां मोननानै दा रोजा लैहोर सानफ्रोमबो माने BPF जइन जाफैगासिनो। नोंथांमोना नुगासिनो दं सानफ्रोमबो मोनफ्रोमबो समस्तियाव BTC नि मोनफ्रोमबो समस्तियावहाय रोजा सुबुंफ्रा जइन जाफैगासिनो दङ। स्पेसियलि BPF-नि जोंनि मानगोनां हाग्रामा महिलारि सार दैदेननाय BPF-नि सोद्रोमाफ्रा रोजा BPF-आव जइन जाफैगासिनो दङ। दिनैबो बेयावहाय रोजा सुबुंफ्रा BPF-आव जइन जागोन। निसिमा समस्तिनि सिङाव थानाय बे खैला मैलायाव बिथांमोना जइन जादों। बिथांमोनखौ जों बरायदों। दिनैहाय हाग्रामा महिलारि बिथांनि दैदेननाय BPF हान्जा बयबो गाज्रि मोनजोब्बाय। आं दाखालिबो बुंदों बिथाङा गोबां गाव सरकार थानाय समाव गोबां थगायदों, रायजोफोरखौ थगायदों। बिथाङा बुंदोंमोन थलासे सना होगोन, बेखौ होआखै। बेखौबो जोबोद गाज्रि मोनबाय। हा हु होगोन होनदों, बेखौबो थगायबाय बिथाङा। गोबां बिथाङा खामानि मावगोन होननानै प्रतिश्रुति होदोंमोन, बिथाङा मावनो हायाखै। बिथांमोना नुदों बे रौमारिनिफ्राय खैला मैलासिम जे लामा जोबोद गाज्रि थासारियाव दङमोन, गारि सालायनो हायामोन, साइकेलबो सालायनो हायामोन। दिनै जोंनि सरकारा बेखौ बानायफिननायनि राहा लामा लादों, बेखौ फुवारनायनि राहा लामा लादों। बेफोर गासिबो लामा सामा बा लोंनाय दैनि बेबस्था खालामनाय आरो जोंनो सेल्फ हेल्प ग्रुपफोरनो 75,000 रां होनो होननानै 75,000 रांनि प्रथम किस्ति 25,000 रांखौ प्रमद बर' सारा होनायनि थाखाय गासिबो प्रमद बर' सारखौ मोजां मोननानै आरो BPF-खौ मोजां मोननानै दा रोजा लैहोर सानफ्रोमबो माने BPF-आव जइन जाफैगासिनो। जोंसो टाइम होनो हायाखै। मोनफ्रोमबो समस्तियाव जोंहा इनभाइटेसनफोर दं जइन जानायनि। लासैनो जों बिथांमोनखौ जइनिं खालामलांबाय थागोन। सरकार दाफिनगोन दासिमबो दाफिननो हायाखै हाग्रामा महिलारिया। सरकारखौ बिथाङा दागासिनोआनो 2020 मायथाइनिफ्रायनो। दिनै दागोन, गाबोन दागोन, माने सानफ्रोमबो बिथाङा सरकार दानायनि सिमां नुयो। नाथाय बे सानाव नुनाय सिमाङा सिमाङैनो जानानै थायो आरो बिथाङा बिदिनो सिमां नुलांबाय थाथों। जोङो फैगोन 20-25 बोसोर BPF-आ सरकार दागोन आरो हाग्रामा महिलारिया सिमां नुयैनो बोरायलांगोन। मोनसे खोथा गोसोखांदों जे नोंथाङा थार्द ग्रेड, फर्थ ग्रेड होनाय अक्ट'बर नभेम्बराव होनाय दिनैसिम मोनसे सोंलु रायजो राजानि गोसोआव ओंखारदों। रायजो राजाफ्रा बयबो मिथिगौ, नोंथांमोननि मिडियायाबो मिथिगौ जे 10 तारिख डिसेम्बराव थार्द ग्रेडनि जोंहा फरिखा जागोन। क'क्राझाराव गोबां कलेजफ्राव बड'लेण्ड इउनिभारसिटिखौ सामलायनो होनाय जादों आरो बेखौ गोबां सेन्टारावहाय थार्द ग्रेडनि जोङो साकरिनि इन्टारभिउ जोंहा जागोन। जोङो साकरि होनायखौ दिनैनि 4,500निबो बांसिन साकरि होबाय। साकरि होनानै जों खाम सिफुं दामनानै जोङो एपइन्टमेन्ट होआखै। जोंहा खाम सिफुं दामनानै दल खावां दामनानै साकरि होनांगौ गैया। जोंहा जिहेथु बे साकरि होनायनिफ्राय थाइसेबो लानांगौ गैया, आथाना 5 फैसाबो लानांगौ गैया। हाग्रामा महिलारिनि सारनि दिनाव BPF-नि सरकारनि समाव लाख रां लानानै साकरि होदों आरो बिथांमोना दल खावां दामनानै साकरि होदों। खिन्थु जोङो दिनै रोजा साकरि होनायनि उनावबो जों दल खावां दामाखै, खाम सिफुं दामाखै आरो जों आथाना 5 फैसानि लेनदेनबो खालामाखै। बिनि थाखायनो दिनै अपोजिसन पार्टिफ्रा बेखौ माखासे बानसावनो नाजादों। खिन्थु रायजो राजाफ्रा मिथिगौ जे जोंनि BPF सरकारा साकरिखौ होगासिनो दं होननानै।